19थि गायदे हेलेनानै थैनाय सानखौ गोथार बर' बिमा सान हिसाबै खुङो जों बोसोरफ्रोमबो देग्लायल' नङा। बे जोंनि दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि गोदोनि दैदेनगिरि बा गिबिनि दैदेनगिरि बिथांमोनहा गोबाव सावरायलायनायनि गेजेरजों जि समाव दुलाराय बर' फरायसा आफाद बै समनि आफादगिरि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव सारा आसामावनो जि बर'फोरनि गेजेराव मोनसे गिलु बालु दावहा सोमजिदोंमोन। बे दावहायाव जोंनि बर' बिदा फंबाय बिफाफोरखौ नागिरनानै पुलिसा गामियाव रेड खालामनानै दाय गैयै सुबुंफोरखौ हमना लाबोनानै साजा होयोमोन, सोरखौबा गावथारोमोन। बेनि थाखायनो जोंनि बै समनिनो आफादगिरि मानगोनां आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानी ब्रह्म बिथाङा जोंनि सारा बुरलुंबुथुरनि साहा थानाय बर' आइजोफोरखौ मोनसे थुलुंगाखांनाय, मोनसे जावरिखांनाय लाबोदोंमोन जे जोंनि बर' फिसाफोरखौ, जोंनि बिदा फंबायफोरखौ माबोरैहाय पुलिसनि आखाइनिफ्राय रैखा खालामनांगौ। बेखौ बिथाङा गासिबो सारा बिथांनि दैदेननायावनो जोङो बर' आइजोफोरखौ मोनसे गोसोआव साहस खालामनानै बिदिनो जोंनि गामि ओनसोलनिफ्राय पुलिस मिलिटारिया जोंनि बिदा फंबाय आरो बिफाफोरखौ दाय गैयै सुबुंफोरखौ हमना लाबोनानै इनायै गावथारनाय साजा होनाय बेखौ हेंथा होनो थाखाय ओइदिनखालिबो 1988 मायथाइयाव दिनैनि सानखालि ओरैहाय रायमना ओनसोलजों थांनानै मथामबिल्लाय रायमना ओनसोलजों माखासे हालौनानै थानाय सुबुंफोरखौ पुलिस मिलिटारिया हमना लाबोनानै जेब्ला गसाइगाव फारसे लांगासिनो दंमोन, बे समावनो जोंनि बर' आइजोफ्रा बयबो साखा फारायै गियाल'नायै पुलिसनि आखाइनिफ्राय गावनि बिदा फंबाय फिसाफोरखौ होबथाना लाखिनो थाखाय जुजिदोंमोन। फैयै फैनानै दिनै बे जाय तम्बआव जोङो गायदे हेलेनानि थाखाय गोसोखांनाय मोनसे बिबार बावनाय हाबाफारिखौ लादों। थिग बे जायगायावनो गायदेनि जिउआ बाहायनो गोमानानै थांदों आरो हेलेनायाबो बिदिनो बिथांखौबो जखम खालामना लांनानै बिथांखौबो लामा ससेयाव फोथैदों। आंनि मोनथिनायाव बै समाव जोङो हेलेनानि गोथै देहाखौबो मोनबोनाय जायाखै, अब्लाबो गायदेनि गोथै देहाखौ मोनबोनाय जायाखै। अब्लाबो जों गायदेनि न'खर बा बिथांमोननो जोङो बिथांनि गाननाय जोमनाय जिखौनो लानानै जोङो मोनसे जायगायाव हेलेना आरो गायदेनि मोनसे फबनाय जायगायाव जों मोनसे स्मृति गोसोखांनाय बेहायबो जों बिबारखौ बावो। बेखौनो जोङो फालिबोबाय थायो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा। दिनैनि जे बे हाबाफारियाव ओरैनो सोर आलासिफोर नुजाफैदों? दिनैनि बे हाबाफारियाव खोब रंजाथावना। जों जुदिअबा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बेखौ जोङो आथिखालाव जाबाय थानाय कर'ना महामारिनि थाखाय जोङो थेलेबलेबै फिसायै जों बिबारल' बावनानै मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनानै आबोबनि फिरफिला बिरहोनानैल' जोङो फोजोबनो नागिरदोंमोन। नाथाय जोंहा गोजोनथावना रादाब, जों दिनैनि बे हाबाफारियाव जोंनि मुंख्लं गायदे हेलेनानि जिथु जिउ सोलेर बेखौ सनमान होनानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मानगोनां बिथां दिपेन बर'आ नुजाफैनो हादों आरो पिटिसिनि ई.एम मानगोनां बिथां रेवरेवा नार्जारि बिथाङाबो सफैनो हादों आरो गोबां बिदिनो जिल्ला बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि बिथांमोन आरो मिरु बर' फरायसा आफादनि बायदि बिथिङाव थानाय बिबानगिरि बिथांमोनाबो सफैनो हादों। फैबाय थानाय समावहाय आइजो बर' अनसाय आफादा आइजोफोरनि फारसे मा खामानि मावनायनि हाबाफारि लादों? आइजोफोरनि फारसे मा खामानि मावनाय माने जोंनियाथ' ओरैनो ससियेल वार्क, जों माहारि फोसाबनायनि हाबा मावो। सम मोनोब्ला बिदिनो जोङो समजों गोरोबनानै समाज फोसाबनाय हाबाफारिखौ केबल जों आइजो हिसाबै मावा, आइजो आफाद हिसाबै मावो, नाथाय आइजो आफाद हारसिं मावा। जोङो ओनसोलनि रायजो राजाखौ लानानै बा बे ओनसोल जि जायगायाव जि समस्या जायो बे ओनसोलनि रायजो राजा आरो माखासे संगठनफोरखौ लानानै आइजो अनसाय आफादा दैदेननानैल' खामानिखौ मावनाय जायो। दिनै गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बड'लेण्ड सोमावसारनायनि गिबि आइजो मुंख्लं दिनै सान आरो बे सानखौ दुलाराय आइजो अनसाय आफादा बर' बिमा सान हिसाबैबो फालिबोदों। दुलाराय बर' फरायसा आफादा बे सानखौ जोङो मुंख्लं सान गोथार सान हिसाबै जों फालिदों। 1987 मायथाइनि 2 मार्चनिफ्राय जानाय बड'फानि दैदेननायाव बड'लेण्ड जि सोमावसारनाय, बे सोमावसारनायनि थासारियाव 1988 मायथाइनि दिनैनि बे 12 मे सानखालि गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारी बिथां सानै जोहोलावजोआ बे सोमावसारनायनि नारा नाथा जुजिनायाव गणतान्त्रिक जि सोमावसारनाय
बड'लेण्ड सोमावसारनायनि बे थासारियाव पुलिसनि आखायाव बिथांमोना गुलि जानानै बिखायाव गुलि बोजबना लानानै जिउ गारनो गोनां जादोंमोन बा बिथांमोना मुंख्लं जानो गोनां जादोंमोन आरो दिनैनि सानखौ जोङो बे मुंख्लं समनिफ्रायनो आइजो अनसाय आफादानो जा बा दुलाराय बर' फरायसा आफादानो जा जोङो फालिबोदों आरो बर' हारियाव जायफोर बिर जोहोलाव जोहोलावजोफ्रा बड'लेण्ड सोमावसारनायनिफ्राय लानानै हारिनि थाखाय थामोनथानि थाखाय हारि रैखाथिनि थाखाय बा बड'लेण्ड दाबिखौ लानानै जिखिनि सोमावसारनायनि समाव मुंख्लं जाबोदों बिथांमोनखौ दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिया बा गुबुन गुबुन आफादा जोङो जेब्लाबो सिबिबोदों मान होबोदों आरो बिथांमोननि जिखिनि बिहोमा बिथांमोननि जिखिनि हाबा मावलांनाय बर' हारिनि थाखाय बेखौ जोङो अराय गोजोर खालामनो थाखाय हाबाफारि लाबोदों आं सानो जे गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीया बर' हारियाव अराय अलंबार हाथरखि बायदि गोजोङै जोंनानै थागोन बिथांमोना सासे बिमा जानानै जेरैबायदि हारिखौ माने मोजां मोननाय हारिनि थाखाय गावखौ बावसोमनाय जि नेरसोनखौ दिन्थिनानै गालांबाय बे इयुन जोलैनि थाखाय मोनसे बेसेबांबा ओंथि गोनां होननानै आं सानो आरो जों बेखौ गोसोआव लाखिनांगोन आरो बिथांमोननि बिहोमाखौ जों अराय गोजोर खालामनो थाखाय जों हाबाफारि लानांगोन गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि जिउ आत्माया सोरगोआव आलो गोजोनै थानो हाथों आरो जोंखौ अरायबो बोर हरो आरो बिथांमोननि न'खरा बे सोमावसारनायनि समाव बिथांमोना मुंख्लं जानायनि उनाव जेरैबायदि नोरजिया जाबाय बिथांमोननि न'खरखौ जोथोन लानो बेंनो थाखाय इयुननि समाव दुलाराय बर' फरायसा आफादा जों अरायबो हाबा मावगोन आरो जोङो दानि गोदान सरकार प्रमद बर'नि दैदेननायाव जि बिटिआरनि सरकार बे सरकारनिसिमबो जोंहा खावलायनाय थागोन दा आं मिजिंथियो जे बर' हारिनि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ गोसोखांनायाव मान होनायाव बिथांमोनखौ जोङो जोथोन लानायाव दुलाराय बर' फरायसा आफाद बा गुबुन गुबुन आफादा मालाबाबो जोङो खम खालामफेराखै आङो हास्थायगोन जे बर' हारिया अराय जोंनि गेदेमा बिथांमोनखौ मान होगोन आरो बिथांमोनखौ गोसोखांगोन